हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं गंसे फिसा डिजे बानायनानै दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव। बेबायदि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। थाव बिदिब्ला जों बानायदोनिसै। जोंनो नांगोन बेबायदि गंसे स्पिकार, 100 वाटनि गंसे स्पिकार बेयो। बेनि उनाव नांगोन जोंनो गंसे टुइटार, बेबायदि टुइटार स्पिकार। आरो नांगोन जोंनो बेबायदि गंसे ट्रेन्सफर्मार आरो नांगोन जोंनो बेबायदि गंसे एम्प्लिफायार, बेयो 300 वाटनि गंसे एम्प्लिफायार बर्ड। आरो नांगोन जोंनो बेबायदि गंसे स्पिकार प्रटेकसन बर्ड आरो नांबावगोन गंसे ट्रेन्सफर्मार, बेखौ फेन सालायगोन जों। आरो नांबावगोन बेबायदि मोननै माइक सकेट आरो नांगोन जोंनो बेबायदि गंसे तार। जोंनो नांगोन बेबायदि गंसे एम्प्लिफायारनि थाखाय केबिनेट, आं बनायना लाग्रोबाय बेबायदि। आरो नांगोन जोंनो बेबायदि बक्सनि थाखाय केबिनेट, बेयाव जों बक्स लगायगोन, स्पिकारखौ लगायगोन जों बेयाव। गिबियावनो आं गासैबो मेसिनफोरखौ लगायना लाजोबग्रोनोसै बे केबिनेटआव। नायनो हागोन, आं गासैखौबो लगायना लाजोब्बाय बेवहाय। दा आं गासैबो कानेक्सनफोरखौ खालामना लाग्रोजोबनोसै। नायनो हागोन नोंथांमोना, गासैबो कानेक्सनफोरखौ खालामना लाजोब्बाय आङो। दा जों बे स्पिकारखौ बेयाव केबिनेटआव लागायगोन। नायनो हागोन नोंथांमोना, बेवहाय आं कानेक्सनखौ खालामना लाबाय। बेयो प्लास, बे माइनास, बेयो माइनास, बेयो प्लास, बेखौ कानेक्सन खालामना लाबाय आं। बेथिं बाहेरथिं आं दोंनै तारखौ बख'ना लाबाय। बेनि उनाव बे टुइटाराव आङो बे केपासिटारखौ लगायबाय, जाहाथे फिउस थाङा बेयो थाबैनो। नायनो हागोन नोंथांमोना, आं बेयाव लगायना लाबाय। बेखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर। दानिया नोंथांमोननो बेनि साउन्ड टेस्टिं दिन्थिनि, माबायदि खोनायो बेनि साउन्ड कुवालिटिखौ। दा आं बेवहाय कारेन्टआव सोनायनि लाइनखौ होनोसै। कारेन्टखौ नायनो हागोन, अन जाबाय रेड लाइट। नायनो हागोन नोंथांमोना, बक्सजों आं एम्प्लिफायारखौ कानेक्सन खालामना लाबाय। बेथिं बे साइडथिंबो दोङो, बे साइडथिं खालामाखै आं, बे साइडथिं खालामबाय। बेथिं 150 वाट, बेथिं 150 वाट आउटपुट होयो बेवहाय। नायनो हागोन। ये तो बस शुरुआत है। अरे, अभी तो पार्टी शुरू हुई है। गुहाटी सरियाली नचन मैया कोई बेपारी। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों? भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम आरो आंनि बे डिजेखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर।